ना बाजैया बेवहाय जों जा ना हमदोंमोन ब बेसेबांसो मोनखो नाखौलाय आधा केजि मोननाय नामा नै बा नांथारबाय आसोला मनदिप बेसे बुरजा मोनखो मानैल' ओरैनो हरलाय नै मानसिया मिनिनानै माबा हाब्रुखौसो सिख्रोमलाबायबाय मारै सावनांगौ जाखो ओइ नाफे नै नोंना बिमाया मायदि ना हमदों नायलाय थैबाय थैबाय बेबाराव हयले नाफे ओरैनो हरलाय ओइ नाफे ओरैनो हरलाय नाफे ओइ नाफे ओइ मालाय बेवहाय जों ना हमनानै थांबाय आसोला